नाव जों बेखौनो बुंगोन आङो गिबियाव हांबादिक बन्धु नोंथांमोनखौ आङो गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय। दा जोङो नंगौ जोङो थांनाय 1 फेब्रुवारिनिफ्रायनो जोङो माने 1 सप्ता जोङो बेखौ बारहोखांबाय आरो बे सोमावसारनायनि गेजेरजों माने जोङो थाद'नाय गैयै सोमावसारनायनि गेजेरजों माने मैयाहाय अर्थात मैया 10 तारिखआवहाय जोंहा पेनार्डि डिपार्टमेन्टनि जेनेखि मिनिस्टार जायखौ जोङो रनजित दास सार होननानै जोङो मिथिगौ, बिथांनि दैदेननायाव बिथांनि इन्सट्राक्सन मथेनो मैया गुवाहाटियाव कमिशनारेट मोनसे कनफारेन्स हलावहाय मोनसे माने इमारजेन्सि मिटिं लेंनायनि मोनसे प्रग्राम आरो लेटारखौ जों मोननानै जों जोबोर गोजोनदोंमोन। आरो बेबायदिनो जोंनि सेन्ट्रेल लेभेलनि लिडार, स्टेट लेभेलनि लिडार बिथांमोनहा बे कनफारेन्स हलावहाय बिनि सायाव फाइनालाइज माबा मोनसे जागोननि मिजिंजों बिथांमोनहा जमनानै दङमोन। आरो बिथांमोनहा 3 बाजिनाय लोगो लोगो मैया मोनाबिलिनि बेवहाय बिथांमोनहा गभर्नमेन्ट लेभेलनि कमिशनारेट लेभेलनि डिपार्टमेन्टनि मानसिफोरजों सावरायनो हांखुर जानानै दङमोन। नाथाय बिथांमोननिफ्राय जोङो दान्दिसेनि उनाव सावरायनानै जोङो रिपर्टखौ गासै ब्लक लेभेलाव अब्लासिमबो जोंनि थाद'नाय गैयै सोमावसारना दंखायोमोन हिसाबै जोंनिसिम मेसेज फैबाय जे खुनु फर्दायै प्रभिन्सियेलाइजेसन खालामना माने रेगुलाइजेसन खालामनायनि माबा मोनसे उद्देश्य गैया, जोंनि डिमान्ड चार्टारफोरनि सायाव इमप्लिमेन्टिं खालामनायनि माबा मोनसे माने थांखि गैया। बे जिनिसखौ जोंनो मेसेज हरनाय लोगो लोगो जोङो हथबंग जादों। आरो बे हथबंग जानायनि असिलायैनो गासै स्टेट कमिटियाव बे जिनिसखौ डिसिसन खालामनायनि गेजेरजों जोङो दिनै गिबिसिन जोंनि सदर टाउननि जाय जोंखौ जों हेडक्वार्टार होननानै बुजिगोन पेनार्डि डिपार्टमेन्टआवहाय, बे पेनार्डि डिपार्टमेन्टनि पन्चायत एन्ड पेनार्डि डिपार्टमेन्टनि बे हेडक्वार्टाराव जोंनि दिनै खुद्रि सारनाया जोङो बेखौनो फोरमायनो नागिरदों। गासै आसामाव जुदि दिनैनि एक्जिस्टिं बिजेपि गभर्नमेन्टआ 1 लाख निबनुवाफोरनो साख्रि होनायनि जुदि आसा होनो हायो, बै बेसेबांबा गोलाव समनिफ्राय भलन्टियार हिसाबै खामानि मावबोनाय जोंहा गोथै बिथांमोन दङ, बिथांमोना ससेयाव थैबाय, बिथांमोना दिनैसिम जेबो मोनाखै, बिसिनि सायाव जेबो माबा मोनसे एसक्रिसियाखौनो होन, माबा मोनसे बिथांमोननि न'खरनि माबा मोनसे मोननायनि बेनिफिटनि फारसेनो होन, खुनु मोनसेबो जेबो जिनिस गैया। बिथांमोना थैबाय, बाहायनो जोब्बाय। जोंबो बिथांमोन बायदिनो जेबो सिकिउरिटि गैयै मावनानै जोङो जेरै मोनो ओरैनो थैलांनांगोन बे जिनिसखौ रोखा नुनायखाय जोङो थाद'नाय गैयै बे सोमावसारनायखौ जोङो जागायफिननांदों। आरो बे जागायफिननायनि आन्दोआवनो जाहैबाय 2019 मायथाइनि जेनेखि 15 अक्ट'बर बेवहायबो थांनाय मोनसे कमिशनारेट लेभेलावनो मोनसे स्पेसियेल टकबो जादों। जोंनि एसोसिएसनजों जानायलाय कन्ट्रेक्चुयेल एसोसिएसनजों, नाथाय बिनि सोलायै मैयाबो मा खालामबावबाय, दुर्भाग्यजनक मैया प्रिन्सिपाल सेक्रेटारिया एबसेन्ट। मा होनो जोंना जाय मिनिस्टारा गावनो बेखौ अर्गानाइज खालामनो होदोंमोन, जाय बिथां रनजित दास बिथाङा एबसेन्ट। दा बे जिनिसखौ जोङो सयज' खालामनो हायैखाय जोङो दिनै बेवहाय जागायबाय। आरो जों आसा खालामदों बे जोंनि सोमावसारनायखौ मेगन बेखेवनानै नायनानै जोंखौ जोंबायदि खामानि मावनो होयो, पाब्लिक सिबिनायाव जोंखौ आगान होहोनो आखाइ जोंखौ आरोबाव मावहोफिननायाव जोंखौ मदद खालामो। जों जोंनि मोननांगौखौनो बिदों, मोनैखौ जों बियाखै। जोंहा जे मोननांगौ जोङो होनबाय थादों, जायखौ आर'नि खोथा बुंबाय थादों, जायखौ रुल अफ पे होनबाय थादों, पे कमिसननि आन्दाराव मा मोननांगौ जोङो बेखौसो मोननो थांदों। बेयो जाहैबाय गासिबो रुलनि आन्दारावसो जों बिनो थांदों। बेखायनो जों आसा खालामदों, जोङो गोख्रोङैनो बुंगोन आसाम गभर्नमेन्टखौ, नोंथांमोनहा जुदि माने बे जिनिसखौ एसे समनि गेजेरावनो माबा मोनसे सलुसननि जुदि लामा दिहुनाबा, गोनां जायोबा जोंनि दरमाहाखौ दाखालि बुंखानाय बायदि दान, जोंनि दरमाहाखौ मास मोनसेनि दान, बोसोरसेनि दान, गोनां जायोबा जोंखौ टटलि गासैखौबो जोंखौ टटलि आउट खालामजोब। जों बुंगोन नो सलुसन नो रेस्ट। नोंथांमोना बुंगोन ना बुङा नो सलुसन नो रेस्ट? जों बे जिनिसखौ बुंबाय थागोन, जोङो लुबैदों। आरो बे खामानि मावफुंनायावहाय जोंनि जाय दानि गोहोग्रा चिफ मिनिस्टार, जायखौ जोङो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, जोङो बिथांखौ नोंथांमोननि जोहै खावलायनो लुबैबाय जे बिथाङानो गावनि हेन्डलिंजोंनो गावनो टेकेल खालामनानै, गावनो हस्तक्षेप खालामनानै बे जोंनि दाबिफोरखौ मावफुंगोन, जों बेखौ मिजिंथिबाय। दा जोङो बेसेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय। अर्थात जोंनि आन्दलना नन स्टप, इनडिफिनाइट। गाबोनबो जोङो ब्लकआवनो जिरायफिनगोन। अर्थात गाबोन बन्द, बे सनिबार रबिबार बन्द जोबनाय लोगो लोगो अफिसनि टाइमाव जोङो आरोबाव सिगांनि बायदिनो जों बेखौ नन स्टप लांफिनगोन। बे जोंनि डिसिसन। जोंनि गुबै दाबिफोरानो जाहैबाय, गिबियावहाय जोंहा दंखायो, जोङो 60 बोसोर बैसोसिमहालागै जोंहा खामानि मावनो मोननायनि मोनसे सिकिउरिटिखौ जोंनो नांगौ।
जोंहा 60 बोसोरसिम मावनो मोनाबो जानो हागौ जुदि जों बेबायदि थाबाय थायो। बेखायनो जोङो 60 बोसोर बैसोसिम जों साख्रि मावनो मोननायनि मोन्थायखौ जोंनो नांगौ। बेखौबो आयेन हिसाबै बिथांमोनहा लानो नांगोन। आरोबाव जोङो लुबैनाया बेनो दे प्रभाइडिं एकर्डिं टु दा ROP अर दा रुल्स अफ पे कमिसननि आन्दाराव जोंहा मा मोननांगौ जों बेखौ मोननो जों थांदों। बे जाहैबाय जोंनि दाबि। आरो बेनिफ्राय इकुवेल वार इकुवेल पे गुबुनफोराव गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफोराव खामानि मावनायनि जोंबायदि खामानि मावनानै बिथांमोननि जेरैखि मोननाय फेसिलिटि जों बिसोरजों खुनु बे जिनिसा रुजुथावा। दा जोङो बेखौनो जोंनि मोननांगौखौबो इकुवेल वार इकुवेल पे जों जेरै गुबुनफोरा जेरै खामानि मावनानै जेखौ मोनदों जोंबो बेबायदि जों मावनायनि बिनिमय जों मोननांगौ। बे जोङो जोंनि दाबि। आरोबाव जोंनाव दंबावो मोनसे एंगेज इन द वीकेन्ड फोर्स एज वेल एज एबिलिटि एन्ड एलिजिबिलिटि उइदाउट कन्डिशन। माखासे डिपार्टमेन्टफ्राव भेकेन्सि पस्ट दङ। बे भेकेन्सि पस्टफोरावबो जों बिथांमोननि रोंगौथि आरो जयगथाखौ नायनानै बिथांमोनखौबो बाहाय रेगुलाइजेसनावहाय एंगेज खालामो। बेबो जोंनि दाबियाव दं। आरो जोंहा दंथारबावो मोनसे लास्टआवनो जाहैबाय प्रोवाइड रेगुलेशन एन्ड इमप्लिमेन्टिं आन्डार द लिडिंशिप अफ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा अनरेबल चिफ मिनिस्टार अफ आसाम। दा बिथां हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय बिथांनि आखाइजोंनो बिथांनि गोहोजोंनो माने जोंखौ रेगुलाइजेसन खालामनाय हाबाफारिखौ लानाय बेनो जोंनि दाबि। जोंनि बे दाबिफोरा एसेखिनो आरोखि। मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरि स्कुलाव 3 फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों। गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन। मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन। बिजाथिफोरा 15 फेब्रुवारि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन। बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन। फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट BEd गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। जानबुं नाम्बार 8638992811।